Hello friends, borebai Bodo job info official YouTube channel da finally Assam Police ni release जागासिनो दङ दा बेनि गेजेरावनो मोनसे गोदान वेकेन्सि फैदों बेनो जाबाय Assam Police नि आन्दाराव बेखौ जों नायगोन दा नोंथांमोना चेनेलाव गोदानफोरा साबस्क्राइब खालामना ला आरो लोगोसे गोदान साख्रिनि आपडेट मोनबाय थानो ओके सो बिनिफ्राय नोंथांमोननि काट अफ फिमेल कैंडिडेट्स बेसेबां थांगोन एन्ड मेल बेसेबां थांगोन आपकामिं रिलियाव आरो दायो जागासिनो दङ खायसे डिस्ट्रिक्टआव सो बिनिफ्राय बेसेबां मोनखो नोंथांमोना कमेन्ट्स खालामबानो जाबाय आरो गोबां कमेन्ट्स खालामदों फिमेल कैंडिडेट्स रानिं खालामनाया क्वालिफाइडआ खम जादों अब्ला बेसेबां काट अफ थांगोन बा नोंथांमोना एग्जाम थाखाय क्वालिफाइड जागोन ना जाया सो बेखौ लानानै नोंथांमोना मोनसे भिडिअ क्लिप दिन्थिगोन आरो लोगोसे एनालाइज मोनसे काट अफ दिन्थिगोन जाहाथे नोंथांमोना बयबो मोजाङै खारो नेक्स्ट टाइम गोफोर जों फैग्रोबाय अफिसियेल साइडआव आसाम पुलिसनियाव बेयाव फैनाय लोगो मोनसे लेटेस्ट वेकेन्सि फैदों बेनो जाबाय नोंथांमोना नै फिजियोथेरापिस्ट ओंखारदों सासेल' पोस्ट दङ आनरिजार्भ बेयाव 50 मार्क्सनि एग्जाम जागोन आरो 50 नि ट्रेड टेस्ट जागोन आरो बेयाव नोंथांमोननि फरायनाया एचएस पास जानांगोन बेनिफ्राय नैबे फिजियोथेरापिस्टनिफ्राय डिप्ल'मा लानाय जानांगोन अब्लानो हागोन आरो बेयाव रानिं गैया अके मोनसेल' पोस्ट दङ 80 निफ्राय 40 इयार्स नर्मेलाव बाट एसटी हिसाबै 45 इयार्ससिम 5 इयार्सआ बारा मोनो अके सो बेखौ दोनथ'नानै काट अफ दानिया जोंहा बेसेबां थांगोन आसाम फरेस्टआव अके सो आसाम फरेस्टआव फिमेल कैंडिडेट्स काट अफ बेसेबां थांगोन आसाम फरेस्ट सो बेयाव गोबां पोस्टआ दङ जेरै एएफपीएफ दङ अके एएफपीएफ दङ बेनिफ्राय दङ गार्ड दङ बेनिफ्राय ग्रेड 1 दङ एन्ड बेनिफ्राय ड्राइभार दङ बाट ड्राइभारखौ दोनथ'बाय दायो सो बेनिफ्राय दायो काट अफआ बेसेबां थांगोन दा लोगोफोर दानि खारनायखौ नायनानै नोंथांमोना नुदों जानांगौ बेनो जाबाय डिसक्वालिफाइड बांसिन जादों अके सो डिसक्वालिफाइड बांसिन जादों अके डिसक्वालिफाइड बांसिन जादों आरो क्वालिफाइडआ खम जादों अब्ला काट अफआ बेसेबां थांगोन हिन्जावफोरा अब्ला काट अफ बेसेबां थांगोन हिन्जावफोरा बेनि सायाव गोबां कमेन्ट्स खालामदों दा नायदो लं जाम्प एन्ड रानिं दङ अके गासै ओभारअल 40 मार्क्सनि एग्जाम दङ स' अब्ला लं जाम्पआवहाय मेक्सिमाम मोनदों 13 एबा 14 स' बेबायदि मोनदों होनगासिनो दङ फिमेलफ्रा एन्ड बेनिफ्राय नोंथांमोना रानिंआवहाय 10 आरो 11 माने क्वालिफाइडआ गोबां खम जादों रानिंआवहाय माने प्रेक्टिस गैयामोन अके स' अब्ला कमन काट अफ होनोब्ला नोंथांमोना नायदो 25 बेनिफ्राय 26 बेबायदि मोनदोंबा नोंथांमोना सेफ जोनाव दङ बेनो जाबाय हिन्जावफ्रा एसटीपी हिसाबै अके स' बेनिफ्राय आनरिजार्भ होनोब्ला स' आनरिजार्भ होनोब्ला नोंथांमोना लं जाम्पआवहाय हमना ला 15 बेनिफ्राय 16 राइट देन बेनिफ्राय रानिं अके रानिंआवहाय 12 एबा नोंथांमोना 11 मोनदों अब्ला स' नोंथांमोना नायदो बेसेबां थांदों 27 आरो 28 आव बेबायदि मोनसे चान्स दङ मोनसे सेफ जोनाव दङ आरो मेक्सिमाम थाङोब्ला स' मेक्सिमाम थाङोब्ला 29 to 30 फिमेल काट अफ बाट बे जाहैबाय पोस्ट वाइसआव अके पोस्ट वाइसआवहाय बहाबा खम थांगोन आरो बहाबा एसे बारा थांगोन थेवबो नोंथांमोना जायफ्रानोखि 25 प्लास मोनना दङ एसटीपी हिन्जावफ्रा अब्ला नोंथांमोना बेवहाय चान्सआ दङ अके स' नोंथांमोना बेवहाय चान्सआ दङ बे पस्टनि थाखाय स' टेनसन लानाङा एन्ड बेनिफ्राय आपकामिं रिलिहोग्राफ्रा जाहाथे नोंथांमोना मोजां खारो आरो मोजां प्रेक्टिस खालामो मानोना दाबो टाइम दङ स' बेनिफ्राय मेल कैंडिडेट्स स' मेल कैंडिडेट्स काट अफ थांगोन दा बेनो बाथ्राया पोस्ट लाइ पोस्टआ काट अफआ थांगोन ग्रेड 1 आव सबसे कम काट अफ थांगोन बेनिफ्राय एएफपीएफ बांसिन काट अफ थांगोन बेनिफ्राय गार्डआवबो एसे काट अफ थांगोन ड्राइभाराव काट अफ खम थांगोन स' बेनिफ्राय जों गिबियाव रायलायग्रोनोसै ग्रेड 1 स' ग्रेड 1 पोस्टआव खालि डिग्री पासआव एप्लाइ खालामदों आरो इलिजिबल जादों आरो मेक्सिमाम प्रेक्टिस गैया थ' बेखायनो काट अफआ खम थांगोन जास्ट नोंथांमोनाहाय 29 निफ्राय 30 नि गेजेराव गोबां चान्सआ दङ बे पोस्टनि थाखाय अके स' बेनिफ्राय एएफपीएफ स' एएफपीएफआवहाय एसे बेवहाय काट अफआ बारा थांगोन 31 एबा 32 बेबायदि चान्सआ दङ अके स' बेनिफ्राय गार्डआवबो स' नोंथांमोना 31 एबा 32 दङ बाट एसे खम बारा थांगोन थांथारोबा 32 एबा 33 बेबायदि एएफपीएफ आरो गार्डआव थांनायनि चान्सआ दङ स' जियानो जा लोगोफोर गोबाङानो सानदों जे गोबां पास खालामदों नाथाय प्रेक्टिसा जोबोर खम बेखायनो क्वालिफाइडआ खम जादों रानिंआवहाय स' बिदिब्ला ससे नोंथांमोना भिडिअ क्लिप नायदो माबायदि काट अफ थांथावना फिमेल कैंडिडेट्सखौहाय बेनिफ्राय बारा क्वालिफाइबो जायाखै मोनसे राउन्डआवहाय नोंथांमोनाहाय 10 जन बा 7 जन हाबनायखौ नुनो मोनगोन आरो बेयाव फुल भिडिअ लायाखै नोंथांमोना जास्ट सेयार खालामनोसो लाना फैदों मानोना बे भिडिअखौ हरदों आंनि साबस्क्राइबारफ्राहाय जाहाथे आदा बे भिडिअखौ होनानै दादबा हायजासिम रायसनिया लाहे लाहे दौरिबा লাগে হইয়া এটুকে যদি মুখেদি হললি নৰে ৰহি আৰু দমটো বিৰাট বেয়া মুখেদি হললি হেইয়া সিজাৰ পিন্ধাও দৌৰি আছে টাইম দङ মালা মিছা যাক টাইম নাই গিতা নাপায় এইটো লাষ্ট 8 মিনিট হোৱা নাই নেকি 2 মিনিট 5 মিনিট মানে হ'ল চাগে এইটো লাষ্ট পাক নহয় না আৰু খঞ্জিতে মবো